माथो सानथैसोलाय उन्दैनि बायदिसो लोगो मोनदोंलै सानथै औलै सानथै औ सानथै माबा जिरायनोलै थ' खबरफोरा बोरैलै सानथै मिथिलै सानथै माथो बुंबावनो गोदाव सोराव नोंनियालाय सानथै माबोरै खबरा आंना ओरैनो दंथ'यो सानथै नोंनालाय माबोरै गाज्रि जाखोलै सानथै माबालै सानथै दानि जुगाव सिख्लाफोरा माथो बेखायनो सानथै आंनि जिउआव बिराद जादों सानथै न'आवबो आयना बायनाखौ नायनाय साननायफोरा अ बिदिसो नामा सानथै दासान्दै औलै बुंनो फैदोलै सानथै नाम्बारखौथ' बुसुमोनलै हेल' मा आइ लाभ इउ सोरखो आंनि जानो गोनां आदुवा हिन्जाव आं गोदाव सोरावब्रा साला दानबायबो माथो ओइ माथुरनि आदुवा हिन्जावमोनलै बेलाय सोर आदुवा हिन्जावमोनलै बेलाय सानथै ना बियारि ना मिसिंब्रा जालै सानथै सानथै बेयावलाय मा खालामबाय थानो खबर हरनो हासिगौ सानथै थ' बिदिबालाय बया थाबायलै सानथै ओइ सानथै बबाव थांनोब्रा हिर' बै दखानाव थांनो नागिरदोंमोन आं दा थांना फैजोबबायलै दे होमबा हेलौ मा गथ' जाबाय सोरो आंलाय नोंसोरनो दानो मा हाबा जायागारा गथ' जादोंमोन गाज्रि दामोनसैलै सना जोंना गैया मानि गोसोखौ मानिखायोलै दालाय नोंलाय मा खालामदों सना फैगोन ना नोङो नैबेयाव सुकि पार्कआव फैबानो जाबाय आंबो फैगासिनो दे होमबा फैबाय था आं बेयाव जिरायना थागोन दे मा दाबो सफैलारा Heba, bisa sana lewat kanan bro. Bito bos ni bina nasi, bos megan tetar nagan nang. Gua nang bos ni bina zungan mari kira, keble jaga nang bos te. Sungna, bos. मा मेंबोला ना फैगोन बेलाय Rah, bos minggu. बस मानसियानो नंगौ नङा खेकसो जाबाय नामा मा बुंनो थाबैनो बुङा मानो? रलै इसिबां हामथाखौ जानाङालै आं मोजां होनांगोन ना दे थाबैनो बुंदो मा नोंस्रा नोंना नामा ओइ नै सोरजोंबासो फैगासिनो दङ मा आंनि नोंनाव सोर बेलाय सोर बेलाय सिनाया बबेहाय ओइ सुकि पार्कआव न' थानाय गासिबो लिंहरजोब रबर्स थांगासिनो दं शाला गरम बानायजोबो गसा लिंहरदों जोबोद गोजौ बैसोरखौ लिंबो ओइ गसा लिंहरदों गोजौआव फै
दं आंनि गायफोरखौ आंनि बिनानाव सोरजिमगालाय मार्केटखौ दङ दामनांगौ बेखौ थौ आथिं आखाइ सिफायना दोननांगौ सालाखौ थौ बिदिब्ला दामनांगौ बेखौ